लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे फिन बरायफिनबाय दायो माने आङो दुब्लियाव थांनो नागिरदों आरोना माने ट्रेक्टरजों हालेवनायखौ नायहैनि एसे स' लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो बे जोंनि फुख्रि आरोना माने फिसा बारा गिदिर नङा आरो ओरैबो दं फुख्रिया नै बेयाव माने दोल हाग्रा जाजोब्बायलै स' लोगोफोर साफा बानायबासो जागोन आरोना दा दैज्लां बोथोराव माने साफा बानायथावजाया माने बेलावफोर थायो ओंखायनो साफा बानायथ'वाखै देनां मेसें बोथोराव माने साफा बानायसिगोन आरोना स' लोगोफोर नायलांबाय दा आं दुब्लियाव फैबाय बारा गोजान नङा माने खाथिसो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार हो थुस्लाबायना हो स' लोगोफोर नायलांबाय दा हालेवगासिनो ट्रेक्टर गंनै आरोना लोगोफोर नायलांबाय था आं खाथियाव थांनि बेयाव हालेवबाय आरोना नै दैयाबो माने दं दंनायालाय इथिं माखासे गायबाय इथिं गायनो गोनां दं इथिं हालेवगासिनो आरो हालेवगासिनो ओरैबो दङ रडार मारदों रडारसो रडार ओरै गंसे ओरै गंसे खावनो स' लोगोफोर नै दैया बारा गैया खम आरोना दैयालाय स' लोगोफोर दायो माने आं ट्रेक्टर हालेवनायखौ नायना फैखांबाय आरोना दा माने एसे अखा थाइफ्रिदोंलै फिसा फिसा ओंखायनो आं न' फारसे फैफिनबाय आरोना स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम कमेन्ट हर चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो अननानै स' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन मा होनो लोगोफोर